लोगोफोर नै जोंहा बिसिनायावसो दिनै बिदि थानांबाय आङो मोखां उथेजोबलायलायबाय आं दिनै सानसे खर' सानानै बाबा दिनै खर'आ ओरैबायदि माने खर'आ डाइरेक्टलि खर'आ सायाखै आरो ना माने मा जादों नै बिलाय बे बिथाङाबो उन्दुखाया बिसिनायाव दोनबाथाय माने सिरि मोनखायो मोदोमावल' लानांगौ दाबो नै मोदोमाव लादोंना जि मोजां उन्दुदों गावहा ओमफ्राय उन्दुनो ओंखारथारनोसै नालाय जोंहा बेडआव दोननोसै दाना सिखारनोसैलाय आरो सिखारदोलाय सिखारनानै बाम दोननानै जाहोनानै आरो गावहा जानायजों लोगोसे उन्दुसिगोनलाय आरो बेडआव दोनबाथाय सिरि मोनसिगोनलाय बोरैबा दसे उन्दुलांनानै ओमफ्राय जोंहाबो बेखौ बुरखायनानैनो माने आंनाबो दिनै उन्दुनायाव माने गान्दुजों माने खर'जों एडजास्ट जायासैना ओमफ्राय बे गोदोनाया ओरैबायदि रुबायबाय साबाय बे गोदोना सानायजों ओरै खर' जि सानसे साखाबाय दिनै आयु असयज'खा मोखां सोखां मेगन सेगन बुथे जाबावलायबाय आरोखि ओरैबायदि असान्थि जों सिंस्रि सानायजों बिथिं दिनैहाय आरो गोदोना जादेरनानै खर' सानायजों आयु असान्थि थाखाया लाग्रा मानसिबो गैयिजों जाबजों बे सान मोना आंनोसै बे आंनि आखायावनोसै बेसे लाबावनो आरो बिथिं गिलिरबो जाबाय गिलिर जानायजों सिंस्रियाबो सिजारियान जानायनि खोथा दस्रा अपारेसन जाबाथ' बिराद रेस्ट मोनो खिन्थु बे गथ' खांनाय गथ' जोनोम जानाया माने सिजारियान जाब्लाबो माने उफाय गैया आरोखि ना साननैनि उनाव हस्पिटाल डिसचार्ज हरबाय न'आव फैबानो गाननाय जोमनाय गथ'नि सुनायनो मोनायाव सिखारनानै गाइखेर दौनाय मानाय जाहोनाय मानाय फुनथुनाय बामनाय खि हासुनाय बोस्लायनाय माने रेस्टआनो गैखाया मा रेस्ट मोनो ओमफ्राय बेफोरबायदिनो दा सिंस्रियाबो अनेक सायो आरो बेनि सायाव माने जोंना बेडआ माने मेट्रिक्सआ बिराद गुरै आरोना आयाव माने मोनायाव एसे सिखांनानै जिरायनाय गाइखेर दौनाय मानायफोराव माने सिंस्रिफ्रा दबनाय बायदि जाबायना दा बिराद सिंस्रि सानाय जादों आरो आंना अयनावथ' जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय आंना बे सिंस्रियानो जि साखायो ओमफ्राय बेजों लोगोसेनो आंबो थानो सुखुवाना गाननाय जोमनाय गथ'नो सुनाय मानाय दैखोनाय मानाय जिरायलाय सिखारलाय मालाय माने थाबायफ्लांबाय थायो आङो माने बिसिनायाव थानो गोसो जाया उन्दुनो मोनखाया ओरैनोबाबो ओमफ्राय गावहाथ' जि